सेंग्राफोर नोंथांमोना एसे खोनासंदो दायो गोसो थोलायफुबाय थानाय नोंथांमोना सेंग्रा उन्दैसाफोरा सिरि सिरियै आरोना मोजां मोनखुमालायबाय थानायफोरा दायो मबाइलाव हेल' सना जिउ लोखि माइनाव बायदि मैया बेफोरबायदि बुंफोरबाय थानायफोरा नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासंबानो जाबाय आं मा बुंनो नागिरदों जाय बिथांमोना दायो मोजां मोनलायनाय जितुनाखि लाभ स्ट'रि जितुनाखि लाभ लाइनाव दं आरोना दायो नोंथांमोना एसे खोनासंबानो जाबाय दायोथ' मिथिखायो नोंथांमोना ससियेल मिडियानि थ्रुयै जोङो गोबाङानो नुयो नङा होमबा हाबा जाखांनानै सानै गथ' थानाय सोरनिबाया साथाम गथ' थानाय सोरनिबाया साब्रै गथ' थानाय बेफोरबायदिनो गोबां जोङो नुबोदों गोबांनि न'खराव नुबोदों जोंनि खाथिफोरावबो खाथि खालाबो नुबोबाय जोङो माने बांसिनानो दायो माने हाबा जाखांनाय मानसिफोरासो माने गोदान हौवा सेंग्रासा गोसो थोलायनानै बेफोरबायदि खारनायखौ जोङो बांसिन नुनो मोनगासिनो दं आरोना बिनिखायनो नोंथांमोनाबो दायो मोजां मोनलायफुबाय थानाय नोंथांमोनाबो गोसो होनानै खोनासं मानो होननांगौ आं खननै बुंबाय दायो नोंथांमोना थारैनो खोनासंबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना आं दायो बुंनो नागिरनायनि थांखियानो जाहैबाय दायो माने नोंथांमोना मोजां मोनलायो दायो मोजां मोनलायनाय समाव सना जिउ लोखि माइनाव बायदि मैया अनलायलायो जोङो नङा होमबा नोंथांमोनाबो थारैनो बेफोरबायदिनो अनलायलायो जानांगौ थिग बेफोरबायदिनो अनलायलायनायनि गेजेराव जितुनाखि नोंथाङा जायखौ मोजां मोनदों जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बेखौ सिनायनोबो रोंनांगोन आरोना बियो नोंथांनि लाइफआव फैनानैहाय सोलिनो हागोन ना हाया बा बले हाबा जाखांनानै जोंनि संसारा मारै जागोन बा नोंनि खोथा बाथ्राजों बे सिख्लासाया नोंजों गोरोबोना गोरोबा बेखौबो नायनो रोंनांगोन आरोना बेजों लोगोसेनो नायनो रोंनायजों लोगोसे खायफाया ओरैबायदि फार्स्ट समाव बिराद मोजां दिन्थिनानै नोंथांखौ मोजां मोनगोन नोंथांखौ गलि होनानै माने नोंजों जुलिबो जागोन आरोना जाखांनायनि उनाव माने गोबां जाथायफोरबो जोङो सोमजिनाय नुनो मोनो जाहाथे बेफोरबायदि दाजाथों आरो बेजों लोगोसेनो माने नोंथाङा थार मिथिनो गोनाङा बेनोदि सिख्लासाखौ नोङो गोसोखौ एकदम पुरा क्लियारलि मिथिथारनांगोन दि बिनि साननाय हनाया माबायदि नोंजों सोलिनो हागोन हाया बेखिनियानो आरोना बेखौ नोङो सिनायनो रोङोबासो दायो मोजां मोनलायलायो आरोना नङाबा दायो मोजां मोनज्लायनानै खायफा बायदिया ओरैबायदि थायो नोंनाव रां जाख्ल'नो फैसा बिख्ल' एकदम जाख्ल'नो बिराद धान्दा लायो आरोना बेनिखायनो बेफोरनि गोजानाव था होननानै आङो नोंथांमोननो जास्ट फंनैसो बुंथिबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना गाज्रि मोनोब्ला आंनि बुंनायनि गेजेराव गाज्रि मोनदोंब्ला एबा दुखु मोनदोंबा रागा जोंदोंब्ला निमाहा होगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय आरोना माने थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दायो बांसिन बेफोरबायदिनो सोलिगासिनो दंखायो आरोना बेनिखायनो नोंथांमोना बिनिफ्राय एसे गोजानाव था ओमफ्राय मोजां मोनज्लायदोंबाबो मोजां मोनज्लायलाय जायखिजाया बेयाव जेबो आंहा बुंनांगौ खोथा गैया माने मोजाङै सिनायनानैसो सासेनि गेजेराव सानै जाबानो जाबाय आरोना नङाब्ला उनाव खैफोद भुगिनांगौ गोनांथिया नोंथांमोननि सेरावबो फैनो हागौ आरोना दायो जोङो जेरै नुनो मोनदों सासे सानै गथ' जाखांनायनि उनावब्लाबो सोरबा सेंग्राखौ लानानै खारनाय नोंथांनि बिसिया हमना ला हाबा जाखांनाय बिथांमोनखौ बुंदों आङो बेफोरबायदि लाना खारजानाय सोरबाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारग'नाय बेफोरबायदि माने न'खर गोरोबलायनो हायिनि जाहोनावनो बेफोरबायदिखौ जोङो गोबां सोमजिनाय नुनो मोनो आरोना बेखिनियानो दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो जास्ट बेखिनि खोथाखौनो फोरमायनो एबा बुंथिनो होननानै नुजाफैदोंमोन आरोना